Kubigay no roza. Gathering finally khai sang de. Dong phai dong na. Isan gathering khai borong khai sang de. Muka ai dong Isa za sai. Ga mana sileni de sa. Isa je gathering khai penin to mana sini de. Frustration phai ko ya. Sa dong ma so ai dong lama wa. Dong sa. Sir, tinini je nomination no or jaga o je rezagnai kai busuk rezagnai ti promote ni ini orang tik promote hari ini duita constituency ini orang jeng nomination paper submit kainai kaisa hangka 21 Maharani Chalaga constituency ta kaisa hangka 23 Ombi Nagar orang nega jeng dabak sini lagawa honorable CM itu edisi itu dong jono orang nega hari ini bagai jeng tabang orang tengah naik dong lalu jeng returning officer nomination paper submit kainai Sir, bahai wan so ti promote ni je 21 Maharani o je applying फायदा माननो बस अजे 26 नि इलेक्शन sini आत्मविश्वास दङ जे 21 महारानी चलागां कन्स्टिट्युएन्सी जों अबयस्सै पाइनाय दि प्रमोट पाइनाय सुदु महारानी चलागां गैया जों आसा खालामबाय जे एमपी 23 एमपी नगर कन्स्टिट्युएन्सी जों दि प्रमोट पाइनाय हामबाय दिनै जों 21 महारानी चलागां 23 एमपी नगर एडिसि कन्स्टिट्युएन्सी नि दुइजना जोंनि nominated candidate no जों nomination गलायनायनि बागै जों फाइलायजाक दुइटा उनाव कन्फार्म अरत जों पाइनाय बतो कुनो डाउट गरै जेखबनो जों कप्लायनाय सुदु अर सिमिया जों सारा त्रिपुराव मिनिमाम जों 25 टा आसन नावै हायने हाय जों त्रिपुराव थापाति एडिसिव जों कन्फार्म खायने अमतो परिस्कार निरो जतनो नवो क्लबो आसो गैदारिं इमार्जेन्सी जों साजावो से आसो बरं अर नोमिनेशन रेलिबो से आसो गोबां के जोंनि ग्राउन्ड लेभेलाव बमा हायंखना मेडियारनो सिसुंनानि मोसौ जे निरो नाय नायखा के दैबो काहां के नुनाय निरो सार्वे खायखां के दैबो काहां के सायमानाय जे अरसिनि 21 महारानी चिनि कैंडिडेट सिके जमातिया ते चिनि 23 एमपी नगरनि कमल कलय बर काहामा खिनो अरनिव गोबां मार्जिन नावैनो कप्लाइं फिनाय आइगिनि जत इतिहास नो रेकर्ड सबायै बर कप्लाइनाय अम कन्फार्म सर 5 बस लाइ थांजा 5 बছर तिप्रा मथा जे हास्तेव एडिसि आमचे जे सामुं तांमानि यागलो ताबु बुसकांनि सालो बको मानथाय हे किबा बबहाय मेनिफेस्टो बा डिमान्ड नति लुकुरंनि फाइसिंग थांनाय चिनि मानथायनि तो जों गोबांमा जतनो साइतगो आसिन महाराजा होते चिनि जत कैंडिडेट जत लीडर जत एमएलए एमडीसी तंनाय रक साइतगो चिनि लैंड राइट्स चिनि इकोनॉमिक राइट्स चिनि पॉलिटिकल राइट्स अमनो तो जों खायनो दं प्लस जे जों 5 इयार सामों खायमानि चिनि एक्सपीरियंस चिनि तिप्रासा आमसायो जों बाहाय खायनाय जोंबो जथेस्ट एक्सपीरियंस जोंखा बनो जों सामों फनाङै बसगांगो जों बाहायके दैबो गाहाम चिनि लुकुरावनि बागै सामों खायमानो अमो जों ता बसगांगो हंके दैबो नजरय मानाय होनै आसा खाय जनगणनि आशीर्वाद जों हायनो हाय नांफैयो आसा खायबो जों दैबो जनगण रनि थानि गाहाम आशीर्वाद मानाय अमो तो पहिलावनो सायथा ताबुक तिप्रा मथानि बखाक्ते केबोबा नॉमिनेशन टिकेट मायांगैनाय गोबांमा इंडिपेंडेंट रनानि बागै तियारं लायजाक आबुनति के तिप्रा मथानि कैंडिडेट नि बिसिंगो कुनो इफेक्ट दानो बबहायके वानसो अमो तो इलेक्शन गानाव तो अमहाय इसामासा थांनाय फायनाय खपुंनाय कारण महाराजा जे प्रप्रनो सावो पर्सनल नो बेनिफिट होनि बागै महाराजा वानसोया जे प्रप्रनो सावो जोंनि जेनेरेशन न बाहायके सेफ खायनाय बसिसिनो महाराजा नायो के जे ताबो कैंडिडेट अमानिगो जोंनि निराव जतन नायनायदि जोंनि यंग जेनेरेशन नि आसो माने अरनिबो गाहाम दुलजाखा नॉमिनेट खायजाखा ते सिनियर एक्सपीरियंस होल्डर ताकसिनि जगदीश सर हाय बहाय लीडर और जागा दुलजाखा चारो जों एनार्जेटिक तंनाय र ताबो जोंनि बयसिरावबो आसो माहायके तामबसने पर्सनली दुलजाखा जोंनि एडमिनिस्ट्रेशन मा सामुं ताङै एक्सपीरियंस जोंजा आईएएस ऑफिसर सिके जमातिया हाय और जागा दुलजाखांगे जोंनि कैंडिडेट नि लिस्ट बा बैनि कैंडिडेट नि लिस्ट नि तालिका नायनायदि जे बो कैंडिडेट बो ग्रुप बो पार्टी नि
जे तिप्रासानि बाङै गाहाम सामु खायमाने अमनिरंनो बिचार खायथों जनगणनो बिचार खायथों जारा अरनिव कैंडिडेट मालिया हयतो बखा दुखु नाङै मानो जोंबो सेन्टिमेन्ट बरनि बुजिबो हायफोनो ग्रेटार इन्टारेस्टनि बागै जतनि हामख्रायनि बागै दिनै महाराजा जे ताबा कैंडिडेट सिलेक्शन खायमाने नमिनेट खायमाने अम जतनि से पारफेक्ट हनै आं वानसौगो बोर्ड अम कुनो एफेक्ट लायग्लाक जों नुगै मानखा गन्ध सराव जे राजेश त्रिपुरा एम जे तंनाय एक्जिस्टेंस जे तंनाय बनरियावै तै को बनरखांके जों 20,000 भोटार অন্য বদলত থাং পাইছে নাই আবো নতিলে বভাই পার্টিনি তরফ থেকে বনো তো মানে পাবলিক नि रिएक्शन तो जों नुखा बरनि सेन्टिमेन्ट हयतो अरबो जत जागानो खरकसानो हाजागोते खरकसानो हाजाय बहाय पाब्लिक तो तंनायनो हायफोनो बरबो बुसिनाय वानसौनाय जे महाराजा जे बरंनो रखा अमनो सापर्ट खायनाय आं आशा खायो हिसाब बखा दुखु नांग्रालाहा खरकसानो ब कैंडिडेट हनै नायनि मुसुमानि नगलिया बा किसा दुखु नांग्रालाहा हायफोनो आशा खायो बरबो सापर्ट खायनाय बस कांगो निरो बोट बनो रिएक्शन रमानि रो नोफानो बोर्ड के एफेक्ट लायग्लाक अमनो रो नायतो पुइलानो एम तंमानि ताबुक तै वैसा कतालके आसाइमानि आमसायो जे अबहाके टिकेट मानमानि बभाय मातोखा तो अब तो चिनी बुबाग्रानि दागे मुं तो जेकुनो त्रिपुरानि जेकुनो जागा टिकेट मानतन अब निजिनि नगनि हाइकेनो जों सामुमा खायो आरो बो नगनि हाइकेनो गामिनि हाइकेनो सामुं खाइ फेगा अर तो इसे चिनी एलाकाव जेहेतु रजा खाबा अर बो नगनि हाइकेनो मा खायनाय अब बाय अब कुनो डिफारेंस करि नग अर बो माने आगे जेमन फेमाय अर बा हाइकेनो सामुं गाहाम मा खायनाय बुबाग्रानि दागे मुंके आबसे आबन बागै चिनी सीके साहेब नायदि बनि पारा बागमाव बनरखो महारानी चेलागांगो माने अरनि नि नगंखा अबनि नि जागांखा अबनो नों मास नामना हाइनि रहमानि जों निश्चित आशाबादी जेबाबे तिनि स्वतस्फूर्त चिन बररो फाइबेजाक 100% ओ दुइटा सीट 21 महारानी चेलागां 23 अम्पी नगर एसटी कन्स्टिट्युएन्सि काइनेनि नो गोबां बुट बाय जों कप्लायंनाय चिनि चन्दी मातानि मताय बस कांगो जों अब कग्रि थांगो जों कनैनो हो जागा एबं सारा त्रिपुरानि 22 থেকে 24 टा सीट जों ताबो 24 टा सीट हाइचिनि कन्फार्म जों कप्लायं फाइनायनि जों आशा खायो ताबुक ते किसा को कासाय तंगो जे लोकल कैंडिडेट नि बागै जे ताबुक रामनादि रामचंद्र गाथाइरगो लोकल कैंडिडेट मायांगिने खाकय लायजाक ताई बाक्सा के जे जागा लोकल नाय आबोनो मानखा आबोनो तुइ के एफेक्ट दांनो ति प्रमोथानि किसो बुटारनि बिसिङो ना अब बुबाग्रानि ताकि बुबाग्रा जे बरंनो साइरिखा अब चिनो वारहिस र बुजिउ अब हयतोबा किसिजा खुबनि बिसिङो बा किसिजा अंकलाइमेनि बिसिङो मुचुंमानो मानलिया बा किसा खाकय लेखा अब एक दुइ दिन बिसिङो तिनि नमिनेशन पाके खाना रनजिमि अब नर्मेल थांनाय जों जत जागोन खबर नाय दङ अब कोन इसु दंला बीजेपी जागोन एमडीसी दंमोनी आरो तिब्रामथे एमडीसी दंमोनी सदागर ताबे बीजेपी कैंडिडेट एफेक्ट देखाय जाता मानसो एफेक्ट अंगला कारण नरन दुखना जेबाबे बरक खाइजाक गामि रगो मियारगो जेबाबे आनो रिसीव खाइका एमपी ओ 23 एमपी नगर अब सदागरनि कोनो इम्पैक्ट एमपी ओ खालायगला हामबाय तो खायना बागै बीजेपी थांगोने आमना तै नोंताम सानायसा आं सराय गेलु खरंनो सामुसुगु दिनैनि गोथार साल नमिनेशन साबमिट खायमोनि सालो जेहेतु कुइसन खायगा आंबोनि रिप्लाइ रिन आं बात बरक मुनैसो जखन थांखा कोनो जागागो कोनो कायसे दुसारो बमा फुनुनाय आनो एविडेंस सह फुनुकदि आं बर जागा रांनाय चाइतो आनो जदि करप्शन हि बहंखांखे बोले बसो जरते तुलसी पताय सुजाक जारा बीजेपी तंगनाय रक गोबांमा मिनिस्टार तंग बमंग मेंशन खायलि हाइसि सबाबा तुलसी पताय सुजाक बसो जरते तंग बन बसो स्राय साइ रमागो जोंनो विथ एविडेंस रोयनाय कारिगे हाइसि आनो बो प्रमाण देरै माना प्रमाण सारा कक साके तो डिफेमेशन केस आं थांनाय बदेराय थांनाय हाइसि स्राय कक इभेन बो नुखानाने बनि उंक्लगो बरक खरक बुसुकबो एमपी आमसानि लिडार नो खरक सामंग गतलांमा खाना खरक सामन बतलांमा यांक्लग बरक सिख्रै साइजों मा थांगा हाइसि सामो हामिया तांमोनि बागै तिबो साइजों मा थांगा हाइसि स्राय बो साइमान तार माने एमपी कोनो एफेक्ट इया तेई बसि फाइनेंशियल गोबां दंगो जॉइनिंग नाना बागै फोन खाइ दंगो आं निजेबो जोगाजोग खाइ दंगो आनो फोन खाइ दंबाय हाइसि स्राय कारण बीजेपी जारा कष्ट खाइ दंनाय राव बर कैंडिडेट माने बर दुख नांजाक इनका तिनि बो फचा फाइमा बताम बा टिकेट माथाय आबो जले मं जनगण थानिगो बीजेपी रन थाने अनेक खोबंगाय दं हाइसि ताखर बाइखुरि फाइ दंनाय बसकां फाइ दं हाइसि खानाने सिबिनि रंनाय तनि जॉइनिंग बाय जॉइनिंग के जों
गोबां मार्जिन बायखौ कायनि आसनो जों नागै फुंनाय आंगर दायित्व दंनाय जिनि सीएम साहब दंगो ते करबुक कायसा जिनि नतुन बाजार मालबासा ताबुक जों पाइखायखौ सीएम साहब जों हरबो थांनाय सापर्ट खायनि थांनायखौ हिरिबो जों सापर्ट खायनि खायो सर अमा हाइके जे ताबुक अरवो ओमपीओ जे तिब्रा मथनि इंगे जे मानमानि ताबुक जे कताल आगिनि इएम नो मानमानि ताबुक बोबा हाइके सामुं तांथिनो कप्लाय खायनानि बागै बुसु जरतनि नि फानथन जा अरो तो आगेनि सिमिसि हाबा कमन ओ जागागो तेइबो बखरकसा इलेक्टेड इएम साइमन कक त्रिपुरा मीडिया चैनल नि बनक फां बुरा बिर जरं गाइस बनो खबर फटो बुजांना बागै ओ कक त्रिपुरा सिबले चिनि कमल सिबले हेने असगे हामजांनाय बां जतो लैंग्वेज बो कक साइमन रियां कक साइमन मल संको मुटामुटी साइमन अरन लिकुरो एस एमन के खाफुरजाक जतो खाफुरजाक हाइसे आं साका आं कतर सामानि कक यामो निरं नाय तंदि যখন 17 तारिख गो যখন काउंटिंग नाय रेजाल्ट नाय ओ दिनो निरं सराय प्रमाण माने हाइसे हामबाय सर हामबाय Bisa barangnya nang ka. Balai tor. CPM di pasar.